आच्चा सार, बै समावहाय बर' हारिनि मोनसे हानजाखौ दैदेननानै फैनानै दाथ' बै हानजाया एकर्ड खालामबाय। दा एकर्ड खालामनानै दा जि थासारियाव दं, बे थासारिखौ नोंथाङा माबायदि मोनो? नोंथांनि फिलिंसजों माबायदि नुहुरो बर्थमान जोंनि बिटिआर हालाम बा बिटिसि बे काउन्सिलखौहाय? ओरैनो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ आं बाख्नायो। मानो होनोब्ला जों बर' बायदि बा कार्बि बायदि फिसा फिसा हारिजों बिसोरो एकर्ड खालामदों। एकर्डआथ' ओरैनोथ' जों मिथिनायाव मोनसे हादत आरो मोनसे हादतजोंसो एकर्ड जायो, खिन्थु एफा जों बायदि फिसा फिसा हारिजोंबाबो भारत सरकारा एकर्ड खालामबाय बा खालामनो गोनां जानाया बेयो बर'फोरनिनो देरहानाय बा कार्बि हारिनिनो देरहानाय होननानै आं सानो। आरो दा एकर्डनि दफाफोरखौ भारत सरकारा बेखौ थाबनो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन, अब्लासो बे एकर्डआ जाफुंदों होननानै जों सानगोन। दा आंनि खोनानायावहाय दा 50%आ जाबाय होननानै, बर'लेण्ड 50% जाबाय। आरो दा जिहेथु दा बिजेपि गभर्नमेन्ट सोलिनानै दङ, दा बिसोरनि माबानि गेजेरावनो बेखौ फोजोबनांगौ। बेखौ आं जिहेथु गावसोर जोंजों एकर्ड खालामदों, बेनिखायनो गावसोरनि समावनो बेखौ फोजोबनांगौ होननानै आं बिजेपि गभर्नमेन्टखौ, आं सेन्ट्रेल आरो बे स्टेट गभर्नमेन्ट लोगोसे बे एनडिएनिनो बेनिनो एलायन्स इउपिपिएल बे माबाखौ आफादखौबो आं खावलायो। सार, एकर्डनि उनावबो दासिमबो जे प्रमद बर' साराबो बुंदोंमोन बे एकर्डनि थ्रुयैनो रन्जन दैमारि बिथाङाबो गबोबाय, बिथांनि भिडिअ फुटेजफ्रा दासिमबो दङ। दासिमबो दिनै सेन्ट्रेल जेल, दाब दाब जेलफोरावहाय एनडिएफबिफोरा जोबजानानै दङ एकर्डनि उनावबो, गोजोन गोरोबथानि उनाव। बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो आरो माबायदि फिल खालामो? बेथ' ओरैनो जों जिहेथु पिस एकर्ड खालामबाय, बेखौथ' हगारनांगौ। जेसेबां दा जेलाव हाबना दं, जोंनि आगुनि आफादगिरि डिआर नाब्ला सारखौ लानानै गासैखौ हगारनांगौ। बेबायदिनो भारतआबो मोनसे समावहाय उदांस्रि सोमावसारदोंमोन, बे समाव माबा बेफोरबायदि जेल जानांदोंमोन, बिसोरबो गोबां हाजार हाजार मानसिया जेल जादोंमोन, खिन्थु सावरायनायनि गेजेरजों बिसोरखौ हगारजोबनाय जादों। आरो महात्मा गान्धीखौ लानानै गासैखौबो हगारजोबनाय जादों। बे हिसाबै जोंखौबो हगारनांगौ। जिहेथु पिस एकर्ड खालामबाय, होमबालाय जुदि जोंखौ जेलाव दोनबाय थायोब्लाथ' पिस एकर्डनि जेबो मिनिंखौनो गैया, बेयाव माबा गुदुं सावरायनायनि खुनु मिनिं गैया आरो आंनि बायदिबा। बेनिखायनो थाबनो हगारनांगौ। बांद्राय बेफोरबायदि माबा मोनसे गभार्नमेन्टनि रेड टेप होनो जायखौ ना, माबा बे फोलावनाय बे नितिखौ नागारनानै थाबनो हगारनांगौ आरो बेखौ आं खावलायो आंनिफ्राय।